फैसा थोयिनि जाहोनाव आंखौहाय हस्पिटालनिफ्राय फिदिंनानै लाबोफिननांगौ जादों। जोंनि BTR सरकारखौबो खावलायो आं। गोबां हास्थायदोंमोन दिनैसिमाव आं बेखौ सिकित्सा खालामनो फैसा थोयैलाय आं हस्पिटालनिफ्राय लाना फैफिननांदों। खुलुमबाय लोगोफोर, मोनसे जोबोद दुखुनांथाव भिडिअ बियो। आं सिगाङाव मोनसे आपडेट होनाय जे सासे बिमायाबो खानि आरो फिसाजोनि किडनिनि बेमाराव गोग्लैसोनाय, बेयो माबायदि जानानै दं मोनसे आपडेट सुंद' भिडिअ आं दिनै लाबोदों। आं दा दंफैयो नैबेयावनो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि आनन्द बिटिनि VCDCनि सिङाव थानाय नाम्बार 1 बालाजार होननाय बे गामि। जाय बिनानाव सुजुथा बसुमतारिया बै समनिफ्रायनो भुगिनांनानै दङमोन। दा नोंथांमोना खोनासंनानै लादो बिथांमोननि न'खरनिफ्राय आरो गामियारिनिफ्राय मा फोरमायनांगौ दङ। दा दासिमाव अबस्थाया माबोरै जानानै दं आं मोजाङै मिथिया। आं दिनैसो फैफिनबावनाय जादों। बिथांमोना मोनसे हस्पिटाल थुक्राझार हस्पिटालाव लांनानै दंहैयोमोन। बेनिफ्राय सप्तानैसोनि सिगां न'आव लाबोफिननो गोनां जादों। माखासे उसुबिदा, माबायदि उसुबिदा बे न'खरनिफ्रायनो बिथांमोना फोरमाय। दा दाखालैथ' बेबायदिनो भिडिअ खालामनायनि गेजेरजों गोबां सुबुंफ्रानो अनहरदों, अनसुंथाइ हरदों नैबे बिनानावखौ अननानै, नोंथांमोननि न'खरखौ अननानै। दा बिथांमोननिसिम फंनैसो नोंथाङा बुंनानै होग्रोदो। गोबां अनसुंथाइनिफ्राय गोबां मोननाय जाबाय आरो बे गोबां थाखाफोरजों आं दाहायबाय। बे रायजो राजाफोरनि अननायजों गोबां आंनोहाय सहाय हरबाय, मदद हरबाय। आं गोबां थाखा आं न'निफ्रायबो गारबाय आरो बे फिसा हिन्जावखौ आं गोबां हास्थायदोंमोन। दिनैसिमाव आं बेखौ सिकित्सा खालामनो फैसा थोयैलाय आं हस्पिटालनिफ्राय लाना फैफिननांदों। आंनि आइ आफा रायजो राजाखौहाय गोबां साबायखर होयो, गोबां सहाय होबाय आंखौ आरो मदद होबावगोन थाइसे थाइनै होननानै आं बेखौनो आसा थियो। आं नोंथांमोननो मोजाङै बुंनानै होबावनि, बिथांमोना लानानै थांदोंमोन जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट थुक्राझारनि मोनसे हस्पिटालाव। बेवहाय सिकित्सा होयै फैसाया जोबनानै लास्टावहाय मानसिखौनो लानानै फैफिननो गोनां जादों। ओरैबायदि दुखुथिया अबस्था। नोंथांमोननि अनसुंथाइ हरनाया गोबां मदद होदों, नाथाय बियो थोजासे नङा। दा सुजुथा बिबोनाङा माने दासिमावहाय माने मोजां 100% कियर जायाखै। दा बेनिखायनो बिथांमोना दिनै लानानै थांबावनो ओंखारदों मोनसे आरोबाव हस्पिटालाव। बेनिखायनो बिथांमोनहा उफाय गैया। दा लानानै थांनायावहाय एबा सिकित्सा हैनायाव आरोबाव गोबां रांनि गोनांथि दङ। बेनिखायनो दासिमाव जायफ्रा आरोबाव गोसो गुदुंथार आरो जायफ्रा सिगाङाव हरबाय साबायखर बावबाय आरो दा आरो जाय नोंथांमोना हेफाजाब हरबावनो गोसो नोंथांमोना हरनो हागोन। स्क्रिनावनो दंबाय थायो एकाउन्ट नाम्बारा। दा सिगाङाव जोङो नुदोंमोन एसे माने बिनि अबस्थाया माबायदिमोन आरो दा माबायदि अबस्था जानानै दङ नै बिबोनां सुजुथा बसुमतारिया। आरो एसे रायलायनो हायो दा फंनैसो। आंनि बुंनांगौआ बेनो। दा आंखौ दाहायदोंमोन नोंथांमोननि अनसुंथाइ हरनायजों, नाथाय दिनै फैसा थोयिनि जाहोनाव आंखौहाय हस्पिटालनिफ्राय फिदिंनानै लाबोफिननांगौ जादों। रायजो राजाफ्रा अननानै आंखौ बे खेबसेखौ अननानै आंनि थाखाय अनसुंथाइ थाइसे थाइनै हरबावदो। जोंनि BTR सरकारखौबो खावलायो आं। आंखौहाय अननानै नायफैदों, आंनि देहाखौ नायफैदों। आंनि हा-हु गैले, लाइ लथर जेबो गैले, फानजोब्बाय। नैबे आइ माने सुजुथा बसुमतारिनि बिमा। दा आइया मा खावलायनो सानो रायजो राजाफोरखौहाय? आंबो बुङो गोसो जादों, नाथाय सिगांहाय आंनि संसाराव जेसेबांनो कापासिटिजों सोरजिजानाय आंनि गेदेर उन्दै साफ्रोमबो अनसुंथाइ हरदोंमोन। नाथाय हरनाय गोबां अनसुंथाइ मोननायजों लोगोसे आङो जि थुक्राझार मेडिकेलाव लांदोंमोन, लांनायजों गेजेराव आङो गोबाङैनो फाहामबाय नाथाय नाजानो हायाखिसै। बेवहाय आङो न'आव फैसानि प्रब्लेम आं लाबोनानै अजा अजिफोरनि जों होदोंमोन, नाथाय बेबो हायाखिसै। दा नै फिसा संसाराव थांना थानो थाखाय जोबोद आफसुस दङ। दिनै आंबो संसाराव दखान दुखु सोना थानाङा बिमा। दिनै आं बेखौनो संसाराव जेसेबांनाखि इसोरजों सोरजिजानाय फिसाफ्रा थाइसे थाइनै जा अनसुंथाइ हरबावो, बेजोंनो जाहाथे नोंथांमोननि अननायजों इसोरा जेन सुस्थ' खालामनानै फैथों, आंनि फिसाबो सान्थियाव फैथों। नाथाय बेबो संसाराव गथ' सासे दङ, बे गथ' सासेखौहाय इसोरा बिनोहाय खाङोबानो जाहाथे अरायबो होथोंसै आरो आं। दा गोबां साननो गोनाङा बे, नोंथांमोना नुगासिनो दं सासे उन्दै गथ' जायहा नैबे बेमारि सुजुथा बसुमतारिनिनो फिसाला। नै दा बे गथ'नि देरनांगौनि, फोलावनांगौनि, बेखौहाय फेदेरनांगौनि गोबां दायथ' दङ। नाथाय गावनो बेबायदि अबस्था।
बेनिफ्राय नैबे सुजुथानिनो फिसाय जाहैबाय बियो बिपुल ना मा नाम होनदोंमोन ने बिपुल दे औ ओमफ्राय नों माबायदि खावलायहरनो सानो दे आंनि हिन्जावाथ' बुहुद प्रब्लेम जाना दङ बेमारियाव गोग्लैसोना दङ बेनिफ्राय रायजो राजानाव आङो फंनैसो खावलायो आरो मोनबा रायजो राजानिफ्राय मोनसे अनसुंथाइ मोनो खोमा होननानै आङो बेखौ खावलायनाय जाबाय रायजो राजानि सिगाङाव अननानै दा गामिनिफ्राय इसोरनिफ्राय आर'ज खालामनानै हरनो नागिरबाय ने दा खस्थ' मस्थ'यै हस्पिटाल फारसे लांफिननो ओंखारबाय ने अब्ला बिथांमोना लानानै थांबाय हस्पिटाल फारसे बिनिफ्राय आं जोबनायाव खावलायबावगोन जाय नोंथांमोना जा हायो एसे हरलायगोन होननानै दा भिडिअ'आबो बेखिनियावनो जोब्बाय